गस्लाया बायसान्स हामाबा आंनो आलुआनो होनाय गैया जोंहा बांद्राय थाङासै दां एन्जरजों आदि राननांबायबा आलुखौनो जाखाय आलु बाबाखौ माबादों आथिं फन खारै बानायनो माबाला मा होनो गैया आलुआनो एन्जर फुरजोबनायखौ नुवाखै एन्जरजोब हेलौ गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों मोनसे फिसा भिडिअ शेयार खालामनो होननानै सना नार्जारिया भिडिअनि गेजेरजों फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोननि दिन्थिनि दिनै आं मा खालामनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला दिनै आंनि बिब'नि एनिभार्सारि आब' आरो गुमैनि ओमफ्राय नोंथांमोनजों फिसा बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे फोरमायनो होननानै आं सानदों आरो दानिया नायसै माने लोगोफोर आङो दा सेलारि मोनथ'वाखै ओमफ्राय आखायाव एफा माने बुरजाबो फैसा गैया आंनाव बेनिखायनो आं सानबाय माने गोबावनिफ्रायनो बायनानै दोननाय आंनाव ड्रेस दङमोन बेखौनो बिब'नो गिफ्ट होनोसै नामा सानबाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामनि माबायदि दख'नाया नोंथांमोननोबो दिन्थिनोसै आङो नायनि दख'नाया नैबेनो लोगोफोर माने फैसा गैयाना आंनाव सेलारि मोनथ'वाखै आङो ओंखायनो बेनिखायनो बेखौनो होनसै नामा सानबाय आङो जेबो नङा उनाव आं बायनानै लाफिनगोन दा फैसाबो गैयाना आंनावबो बेखायनो आंबो गानखायाखै गोथारैनो दङ दख'नाबो ब्लाउसबो जोमग्राबो नैबे दख'ना माबायदिथाय लोगोफोर आंथ' बिराद फसायनानै बायखादोंमोन आं दख'नाखौ बिराद साइज दख'नाया बाहायसो नै माबायावखाय बारा साथियाखै खिन्थु दख'नाया ओरैबायदि साइज बिराद मोजां दख'नाया प्राइसखौ खोन्थाथ'ला आङो जुदि नोंथांमोना मिन्थिनो लुगैयोबा उनाव खोन्थागोन आङो प्राइसखौ नै बिराद साइज दख'नाया नैबे ब्लाउस ओमफ्रायो नैबेहा जोमग्रा आरो जोमग्रायाबो जा किउटखा मोजांथार ओमफ्राय बेखौनो होनसै आं दा बेनो बिब'नो गिफ्टआव बेखौनो होसिगोन ओमफ्राय दाहायो मार्केटआव गुमैनि थाखाय गस्ला लानोसै बेहा रेडि जाबाय बेगाव सोनोसै आं दाहाय पेकिं खालामसै मजा गानसै जुथा गानसै बेगाबो नै रेडि जा गेदेर थफ्ला लानानै ओंखारबोबाय आङो दायो आं डिउटियाव थांगोन लोगोफोर डिउटियाव थांखांनानैसो दाहाय एसे बेलासि शपिं खालामगोन आरो माने गुमैनि थाखाय गस्ला बायदिसिना बायनांगौ ना बेखौ दाहाय बायसै कि रेलगेट जाबो रेलगेट गारिया फैखाबावबायसो फाय जाय गोलैजानो गिलायलांथारोहाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो दा डिउटि जोबनानै गुमैनि थाखाय गस्लाखौबो बायखांबाय ओमफ्राय नै गिफ्टफोरखौ पेकिं खालामनो दखानाव लाबोबाय आरो नैबे देलायग्रा दखानाव पेकिं खालामनो होफैबाय आङो पेकिं खालामाबा बोरै माबा गोजा हरनो बेबायदि साननानै पेकिं खालामसै होननानै बाहाय पेकिं खालामबाय आरो पेकिं नैबे आब'नि दख'ना ओमफ्राय नैबेयो गुमैनि थाखाय गस्लाखौबो बाहाय पेकिं खालामबाय आरो बेना येल्ल' कालार माबायाव बानायबाय ओमफ्राय आब' बिब'ना पिंक कालाराव
मोनाबायानो दा टाइमा एसे 5:30 बारबाय ओमफ्राय बेखौ होनानै थांनोसै आरो बिबनाव बेखौ ससे हैनानै ओमफ्राय आंबो न'आव थांसै मोनाबाथाय जारला जायो गारि मोननो गोब्राब जायो जोंना बिरादनो दायो पेकिंआ जाबायानो मोनसे एसे दंबावो मोनसेखौ बानायगासिनो जोब्बायानो नै लोगोफोर पेकिंआ माने माबानाया जोब्बाय आरो आं जाखौ खालामनो फैदोंमोन बेनि खामानिया माने बेवहाय जोबथ'बाय ओमफ्राय दायो बेखौ बिब'नो लानानै थांनोसै सुबिदा मोनलायलाङोना एनिभार्सारिफोराव बेबायदि न'खरनि मानसिफोरनो जेबो होनो हायाबा बेखायनो आंनाव जा दङ बेखौनो फिसाबाबो जेसेबां हायो बेखौनो होबाय आरो आङो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर सौफैबाय गिफ्टखौ होबाय आङो बिब'नो गुमैया माबायावनो दङ न'आवनो दङ माबा खामानि मावदों नामा बेखायनो गावनो हारसिं फैबाय आरो ओमफ्राय दायो होबाय होनो मोननानै आंबो गोसोखौ मोजां मोनबाय गिफ्ट होजाग्रायाबो गोसोखौ मोजां मोनोना बेबायदि न'खरनि मानसिया सोरबा अननानै बेबायदि होफैयोबा मोजां मोनो बेखायनो आंबो होफैबाय एसे फिसानो